UPPL आरो गुबुन गुबुन दोलोनिफ्राय BPF आव 150निफ्रायबो बारा सोद्रोमाफोरा जयनिं जाफैयो। लकसभा बिसायख'थिया जेराव गोबां सान दंबावोब्लाबो नाथाय बे समाव गुबुन गुबुन राजखान्थि दोलोफोरा गावबा गावनि दोलोआव सोद्रोमा थिसनना लानायखौ मुखुब नुनो मोननाय जादों। बेबायदिनो दिनैबो 14 नं सिरांदुवार बियाबनि सिङाव थानाय खुंग्रिं गुदि BPFनि बानजायनायाव खुंग्रिंनि गेवलां फोथाराव मोनसे जयनिं हाबाफारि लानाय जायो। जेराव गुबुन गुबुन दोलोनिफ्राय 150निख्रुइबो बांसिन सुबुंफोरा BTCनि बारग'लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा खाम्फा बरगयारि जिसया समफ्रामारि, BPF लाइमोन गांखंनि नेहाथारि कास्टम बसुमतारिनि नुजाथिनायाव BPF दोलोआव जयनिं जाफैयो। गिबियावनो नैबे चेनेलखौ नायगिरि रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ जासिग्रोनाय थाबाय। दिनै नंगौ जोंनिनो चिरां डिस्ट्रिक्टनि सुइद्दु समस्तिनि खुंग्रिं प्राइमारि अफिसाव दिनै मोनसे मेल खुंदों। बे मेलानो जादों जाहैबाय जयनिं प्रग्राम। दिनै बे जयनिं प्रग्रामाव गोबां बिदिनो ओरै लाइमुथि, थिनालि आरो सारियालि आरो खजबारि जायखिया खजबारि बेफोरबायदि दाब दाब जायगानिफ्राय गोबां जायगानिफ्राय दिनै जयनिं जाफैदों। दिनै बे जयनिंआवहाय बेल' मानसि जानाय नङामोन, गोबां दंमोन। खिन्थु माखासे दानि सोलिबाय थानाय रुलिं गभर्नमेन्ट सरकार बिथांमोननिफ्राय माखासे प्रब्लेम बाथ्रा खोनानायनि थाखाय दिनै बिथांमोना गिनानै बिथांमोना फैयाखै। नाथाय बिथांमोना खोथा होदों जे जेब्लानाखि इलेक्सन जायो अब्ला जयनिं खालामनायाव माने जयनिंनि जि सोनाय आर'नाइ बे आर'नाइखौ सोस्लाबनो हानाय नङा होननानै बिथांमोना आंनो निउस होदों बा खोन्थादों। बिनि थाखायनो बिथांमोनखौ जाय बिथांमोना आं दिनै फैनानै आरो बेयावहाय ब्लकनि बा प्राइमारिनि आन्दाराव जाय बिथांमोना दिनै जयनिं जाबाय बिथांमोननि थाखाय रोजा रोजा साबायखर। आरो बिदिनो दाब दाब जायगायाव दिनै जोङो जयनिं खालामगासिनो दङ आरो जोंनि BPF दोलोआ दिनै जयनिं खालामगासिनो दङ। दिनै आसरित, दिनै रुलिं गभर्नमेन्ट थासेयावबो मानि थाखाय दिनै जिरायथ'नाय जे BPF दल बे BPF दलाव मानि थाखाय जयनिं जादों बेवहाय आरो सोंनांगौ आरो बुंनांगौनि जेबो बाथ्रा गैया। दिनै आं बेखौनो खावलायदों जाय बिथांमोना पार्टिजों बा पार्टिखौ मोजां मोननानै बा सोरबा लिडारखौ मोजां मोननानै जुदि फैनो गोसो दंब्ला बिथांमोननि थाखाय अरायसम जोंनि दरजाया खुला आरो दिनै बिथांमोननि थाखाय जोंनि गोसोआ खुला। दिनै आङो बेखौनो बुंनो सानदों जाय बिथांमोना फैबाय बिथांमोननि थाखाय रोजा रोजा साबायखर। आरो जाय बिथांमोना फैबावगोन बिथांमोना जोंजों जगाजग लानो हागोन आरो सारमोनजों जगाजग लानो हागोन। आरो दिनै आंनि आन्दाराव नैबे सुइद्दु समस्तियाव 200 जन प्लास, हय सासे सानै बारा हय सासे सानै खम बिदि जागोन। आरो जाय बिथांमोना फैदों बिसोरो एकदमबारे UPPL गोथां। बिथांमोनखौ मबाइलाव केमेरायाव नायबानो सिनायगोन UPPLनि ना BPFनि। आरो दानि UPPL सरकारनि माखासे मानसिफ्रा बुंबाय थायोना BPFनि मानसिया BPFखौनो सोदों होननानै। गतिके दिनै सुइद्दु समस्तिनि मानसिफोर दिनै नायोब्ला आरो सोरबा लिडारफोर नायोबा नायनो हागोन बबे साइडनि मानसिफोर। आरो बिथांमोना मानि थाखाय दिनै बेल' जादों बिथांमोननि माखासे खोथा दङ। बे खोथाखौ आं दिनै बुंथ'ला, नङाबा बिथांमोननि थाखाय प्रब्लेम जाहैगोन। आरो बिथांमोना दिनै हरनि गेजेराव मा खामानि मावदों बे जयनिंआव फैनो नागिरनायाव बिथांमोननि माबाखौबो आं दिनै बुंला। बुङोब्ला आरो दुखु मोनलायनाय जायो। गतिके बिनि थाखायनो जाय बिथांमोना फैबाय बिथांमोना फैबाय आरो जाय बिथांमोना फैयाखै बिथांमोना उननि समायाव आंनो खोथा होदों आरो बिथांमोना आंनो लिस्टखौ हैगोन आरो बिथांमोना लिस्ट खालामगासिनो दङ। बेनोसै। माखासे आं माने बे जिसाया सुमफ्रामारि सारनि थाखाय जों जयनिं जाफैदों। बेयाव जों सिगां UPPL ओमफ्राय जोंखौ बिराद गोबाव इलेक्सन समाव इन्सट्रुमेन्टफोर बायदि बाहायदों बिसोरो। जोंनि थाखाय दा जेबो खामानि मोजां मावाखै। बेनि थाखाय जों UPPL दोलोआव फैदों आरो जोंनि थाखाय मोजां खामानि मावहैयो नालाय जों गैजायैफोरनि थाखायनो फैदों आरो। दा मा आसा खालामदों जेनेबा BPF जयेन जाबाय माबायदि आसा जेनेबा उननि समाव देरहानानै जोंनि एरियायाव मोजां खामानि मावो जों बेखौनो लुबैदों आरो।